ओइ खोथिया बाबु अलंबारा दाबो सिखाराखै? सिखाराखै आनै दानो बबाव सिखारनो बिलाय? बहा सिखारनो बिलाय मालायनि सायाव उदै हुगार हुगार मोनजादों नालाय जेब्ला गाव गावनि खाफालनि गोलोमदैखौ हुगारनानै जानांगोन अब्लासो मिथिगोन बियो बेथाया। आदा अलंबारा मालाय आंनि सिगाङाव कत' अफिसार जानाय मानसि गिदिर जानाय बाथ्राफोरखौ बुङो। खोथाया बुंबानोखि जायो बेबायदि सानफेथेंलायजासे उन्दुबाय थाबानो अबेबा खामानिया जाबाय बायो। आदा अलंबारा मालाय कत'दि सिमां दं। मा सिमां? हेल' आंनो बुंगासिनो दं। आच्छा नाय ब्रह्म नोंथां बे खामानिखौ मावनायाव एसे रिक्स दं। बेनिखायनो बे खामानिखौ मावनायाव आंनो 35,000 रां नांगोन। न बिदिब्ला आं हानाय नङा। हेल' अके दोनसै थेंक इउ। आइलै आइ नों फैना मा जालायखो? आइ साख्रि मोनजेननाय गिबि माहिनानि बान्था नैबे गोदैजों। नाङा अलंबार नाङा नोंनो जाग्रो नङाबा नों आंखौ अराय समाव जाहोनो नांगोन। जाय खामायदों बेनो जाग्रोनो नांगौ बेखायनो नोंनो जादो। आइ मा जाखो बोरै मेथाइया? मा मेथाइ? मा मेथाइ? खालि जानायनिल' सिमां नोङो बेथ' बिदि उन्दुबाय थायोब्ला जागोन अफिसार। नो मोखाङा सुनानै साहाया लोंहैदो फुदुंखाबाय आं। बिहामजोफोरखौबा माब्ला लाबोनो हागोन? बिहामजोखौथ' लाबोनो हायो नाथाय माथो अलंबार आदानो दानो नांथ'आनो। मानो नाङा जालायखो? बे बिमा बुरि मावनायखौ जाबाय थानोसै बियो। गाव माबा मोनसे मावनो हायागौ मानि हाबा लायासो होनदों। बे जेब्लायबो जानो हाया। हाबानि उनाव मालाय साख्रि लानानै जानो हाया होमबा? मानसिनि देहा माब्ला मा जागोन माब्ला मा मागोन रावबो बुंस'नो हाया। आं थांनानै थानाय समावनो बिहामजोनि बाथिसे ओंखाम मोनजालाङाबा माबोरै जालायखो होनबा? नोंनो बुंनायसै खोथिया। बेथ' नंगौ आनै नाथाय जेबो नाथाय गैया। गाबोन बै हाजो गुदियाव बिहामजो नायनोसो थांनो नागिरदों आं। खोनानो मोन्दों लखब माहाजोना फिसाजोनि थाखाय बिजामादै नागिरगासिनो दंनो। बेखौनो गाबोन खबर लाहैनोसो नागिरदों आं। मा खबर लाहैनो मादै? आलासि फैदों फै मादै जिरायफै। जागोन दे। इसान सोंदोंमोन? औ मादै आगर गुबैनि दख'ना। आंनोबो गांसे हरनांगोनहाय आंहा बिहामजोनो गानहोथारनांगौ। ना सोरबाफोरसो आवग्रि खालायबाय? आवग्रिनायालाय आवग्रियाखै मादै। माखौ आवग्रि खालायखो आयै? बिहामजो आरो। बिहामजो? औ बिहामजो। गाबोननो नायथारनांगौ बै हाजो गुदिनि लखब माहाजोननि फिसाजोखौ। आइदै मा जाखो आलायस्रि? बोरो माथो आखायसो बौबायलाय? है मानोथो मैगं हाफानांगौमोन जाखो? जेबो नङा मादै एसेल'सो बौदों। एसेल' गारायानो मोजाङै जोथोन लायाब्ला बांनानै गिदिर जालाङो नों बेखौ मिथिया नामा? नायनायसै आदै आलायस्रि अलंबारखौ नोंनोथ' उन्दैनिफ्रायनो नुदों। आरोबाव बे न'आव सोर मावग्रा दंबावो? आंखि बेखौ मावनानै जाहोबाय थानो हायो? नोंनो बुजायनानै होनायसै। बेयाव बुजायनांगौ मा बाथ्रा दं आइ? आंहा दानो जेबो खामायनायनि लामाखौ दिहुननानै लानो हायाखै। आं दानो बोरै? आं जेबो मिथिथारा। आं गाबोन बिहामजो नायनांगौ नालाय नायथारगोन आङो।
आयै आंबो थांदिनि आदा नों जेबो गाज्रि मोननाङा आलायस्रि आंहा बेवहाय मा गाज्रि मोननांगौ दं थादो दे बिदिब्ला ओइ खोथिया मा जाखो आदा नों आइखौ बुजियाखै बुजायदोलै माथो मानिथारा गाबोन थांथारनांगौनो थांथारनांगौ औ आइडिया माबेलाय खोमाया हर मानोबा फैदोंमोन आलासिफोरा माने जों फैनाया माने नोंसासोखौसो नायनो फैदोंमोन न'आव रावबो गैथारा नालाय खामानियाव मदद मोनगोन साननानै नोंसाजोखौसो नायनो फैदों जोंहा फिसा हिन्जावा जोबोर मावथिथार फेरेंगा दावनबा सिरि मोनस्लाबावासो फुङाव सिखारनानै नायोब्ला गासिबो खामानियानो स्रां स्रिं जानानै थाजोबो ए नंगौ नंगौ माने जोंहा आइ समायनाखौ खामानि दामानियावथ' जेबो थिंगा नांला दानो लुनायावथ' आखा फाखाखा बिमा लिंहरदो आइ समायनाखौ ओइ आइ समायना आलासि फैदों गय लानानै फैसाय र' थांगासिनो दं माने जोंहा आइ समायनाया जोबोद देलाय मांग्रिथारथ' जागोन जागोन मानो एफा हाखु दाखु मोजां खामानियाव बाराद्राय हाखु दाखुब्ला जाया ओरैनोबा खोन्थायाव दंखायो हाखु दाखु थाङोब्ला सुथुयो लासै लासै थाङोब्ला लंका मोनहैयो खोथिया नै आइ बेयावनो दोन नै जादो गया आयौ मा जाखो आइ मा जाखो जायाखै मेगनाव मोस्रोम साबदोंमोन मुस्रुम नै आइ समायना नोंखौ नायनो फैदों नै बाबुनो आयौ माथो जाबावलायखो जायखिजाया दा बाथ्राफोरखौसो मा खालामलायो जोंहा आइ समायनायासो मा बुङो आयौ जाया आं बेफोरजों माथो जालायखो बे फाग्लियालाय मा जानो बै जाग्रायानो जादों मा जाग्रायानो जादों ना माबाफोर बेराम दं बेराम गैया आइ समायनाया सेंग्राफोर नुबा बागदावो बिदिबाथ' आं साननाया जाफुंनाय नंला अलंबार थुदो थांदिनि खोथिया बेफोरबायदि लेंग्रा खुजानो फिसाजोखौ हरनोसै बिजामादैनिखि आंखाल माबा बिहामजोनि आंखाल जादों नामा फिसाजोआलायनो जेरैबो आखल गोनां जेरैबो आखा फाखा नोंखाय खोथाखौ बुंनानै फोलानो लाजियाखै बिसोर ओइ मेरगा नों खोनायाखै माथो जांसिगुरिनि मेरगा माहाजोननाव जोबोर मोजां सिख्ला फैदोंनोलै नोंसोरनिफ्राय खोनाया बाथ्रा नङाबा खि गोसार नामाब्रा नंगौलै जिल्लायाव फरायनाय सिख्लाया गामि बेरायनो फैदोंनो बिफाया जोबोद गिदिर बिजनेसमेननो ओइ मा खोथा रायलायदोंब्रा सिख्लानि बेबो टप क्लासनि जोबोद समायनाथार समायनाल' नङा बेबो गावनि राव हारिमुखौ मोजां मोनग्रा सासे कमप्लिट बर' सिख्लासो नोंसोर जावलिया जायाखैथ' जावलिया जों जानाय नङा जागोन नोंसो मानोना नोंस्रा न'आव बिहामजोनि गोनांथारसै माथो नोंसिनि खोथाफ्रा बियो थार अलंबार नोंखौ जों ओरैनो बुङो ना सिख्लायालाय बिराद समायनामोन